दानि समा गायनाय फुनायनि बोथोर आरो बे समाव गासैबो सुबुंफोरानो गायो फैयो। नाथाय बे गायनाय फुनायनि समावनो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जानानै फैदों। बे दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे गोबां ओनसोलफोराव अखा गैयैनि जाउनाव गोरान हानि दुब्लियाव गनजों थुनानै माइ आबाद गायनो गोनां जादों। थांनाय माखासे सानफोराव गोबां बिबांनि जुब जुब अखा हानानै दैबाना जानानै गोबां सुबुंफोरानो आबाद मावनो हायाखैमोन। आरो बे दैबानानि जेंनाया जोबखांनायनि उनाव बे समाव रायजोआव अखा हायैलाय गोबां दुंहाव थासारिया सोमजिदों। रायजोआव बेबादि दुंहाव थासारि सोमजिनाया गोबां ओनसोलफोराव सुबुंफोरनि आबाद मावनायफोराव जेंना नुजाथि होदों। नंगौ, अखा हायैनि जाहोनाव गोबां दुंहाव थासारि सोमजिनायलाय एसेबो दै अखा मोनैलाय गोरान हानि दुब्लियावनो गनजों थुनानै माइ आबाद गायनाय नुथायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थारैनो बेबादि गोरान हानि दुब्लियाव गनजों थुनानै माइ गायनांनाया जोबोद दुखुनांथाव आरो जोबोद खस्थ'। बेबादि अखा गैयै समाव गोरान हानि दुब्लियावनो गावनि थांना थानायाव जानो थाखाय सुबुंफोरा गोबां खस्थ' आरो जेंनानि गेजेरजोंब्लाबो गनजों थुनानै माइ आबाद गायनो गोनां जादों। माइ गायदों नै अखा गैया मा खालामनो नै गन थुयै थुयै माइ गायनांगासिनो बेस्रा अखा गैया। आमाय माबायदि मोनदों माइ गायनानै? बिदिनो खस्थ' आरो समावनो दैबो गैया जाहैबाय, अखाबो गैया, गोरानै गायनांगौ जाहैबाय दा दै गैया आरो समावनो। माइ गायदों नै अखा गैया मा खालामनो नै गन थुयै थुयै माइ गायनांगासिनो बेस्रा अखा गैया। आमाय माबायदि मोनदों माइ गायनानै? बिदिनो खस्थ' आरो समावनो दैबो गैया जाहैबाय, अखाबो गैया, गोरानै गायनांगौ जाहैबाय दा दै गैया आरो समावनो। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहेबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहेबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामोनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहेबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहेबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030092706 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।